जों फैनायनि जाहोना देग्लाय जानाखि गोदान सेसन बे गोदान सेसननिफ्राय असम सरकारा मोनसे थांखि लादों जाय थांखिया जोंनि बर' हारिनि थाखायल' नङा बेयो आसामनि बयबो जायफोरनि रावारि बिजों दं बे बिजों माने बुथारनायनि मोनसे माने थांखि आरो बे थांखि बायदियै माने क्लास 6 दा जों मिथिनायाव क्लास 6 बे क्लास 6नि जा साइन्स आरो मेथ्स बे मोननै आयदाखौ कमप्लिटलि बिसोरो माने मा इंराजि मिडियामाव बिजाबखौ दिहुनदों आरो बे बिजाबखौ फरायसाफोरनो राननो थाखाय थियारि आरो बबावबा अलरेडि रानबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। नाथाय जों बेखौ मोनदांनानै जोंजों जेब्लानाखि असम सरकारा रायज्लायदोंमोन जोङो सानना नायगोन होनना बुंदोंमोन। बेखौ सानना नायनायखौ जों नुयाखिसै। दिनै बिनि उल्थायै दिनै असम सरकारा सोलोंथाइ बिफाना देग्लायनिफ्राय माने 6 आरो 7 माने 6 थाखोनि जिनिखि माने बिगियान आरो अंक बा सानखान्थि बे सानखान्थियाव इंराजि मिडियाम कमप्लिटलि माने बेखौ सोलायदों आरो सोलायनानै बेखौ गथ'फोरनो फरायनो थाखाय नाजादों। जों मिथिनायाव बेनि गेजेरजों जों मोनदों जे जानाखि गोदान सोलोंथाइ खान्थि बे गोदान सोलोंथाइ खान्थिया बाइ लेंगुवेज माने मोननै माने रावजों माने सोलोंनो हानायनि मोनसे माबाया दं। सोलोंथाइ खान्थि जानाखि 2020 माने भारत सरकारनि जानाखि गोदान सोलोंथाइ खान्थि बे सोलोंखान्थियाव बे खाबुआ दं आरो बे खाबु बायदिब्ला जोंनि सोलोंसाफोरा जायफोरानोखि गावनि बिमानि रावजों माने सोलोंथाइ लादों बिसोरो गावनि बिमानि रावजोंनो सोलोंनो हागोन आरो बेनि लोगोसे इंराजिखौ सोलोंफानो हागोन। नाथाय आसामनि जानाखि सरकार बे आसामनि सरकाराव जों नुनो मोन्दों माथ्र आसाम सरकारासो बे माबाखौ इंराजि मिडियाम लांनायनि मोनसे सोलो होननानै जोङो सानदों। जायनि गेजेरजों इंराजिखौ होनानै इंराजिजों लांनायनि लोगोसेनो बिनि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' फरायसाफोरा 6 थाखोआवनो जाहाथे फेल गोलैनानै थालाङो बे बिथिंखौ जोङो नुनो मोन्दों। मानोना होमब्ला ओरैनो द्रप आउटआ दंखायो। गामि ओनसोलनि गथ' गथायफोराथ' बांसिनबाव आरो बिमा बिफाफोरा जिहेथु इंराजि रोंखाया आरो हयथ' माने फोरोंगिरिफ्राबो बबावबा फोरोंगिरिफोराबो साफा सानैया रोंनाय नङा बुजायनो फोरोंनो हानाय नङा। मानो होनब्ला बेखौ इंराजियावनो फोरोंनांगोन इंराजियावनो बुजायनांगोन आरो बिनि आयदाखौ माने हमस' हानाया जोंनि गथ'फोरा माने हानाय नङा हानाय नङा। बिनिफ्राय माने मा जागोन द्रप आउट जाय माने आनजादनिफ्राय बा थाखोनिफ्राय माने दोरोदलांनाय बे दोरोदलांनायनि अनजिमाया जाखिनि दा सोलिबाय थादों बिनिख्रुइ माने बांसिन माने 7% जायगोन अर्थात 100नि गेजेराव 100आनो माने फेल जानानै थालांगोन। बेखौ जों नुनो मोन्दों। बेखायनो जों जेब्लाबो बेखौ गनायनो हाया। जों अलरेडि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद ज'यैनो जों जिरायनानै सावरायबाय। बे जिनिखि गिलु बालु जिनिखि थांखि बे थांखिखौ जों आसाम सरकारजोंबो रायज्लायखादोंमोन। रायज्लायनायनि गेजेरजों बेखौ जों माने समाधान खालामनो हागोन होननानै सानदोंमोन। समाधान खालामनायनि मोनसे मिजिंबो जोंखौ होदोंमोन आसाबो होदोंमोन। नाथाय दिनै जों बिनि फिथाइखौ जों मोनबाय जे मा उल्थायै खामानि मावदों। जाय जों नुनो मोन्दों दिनै जोंनि थाखाय माने क्लास 11आव बर' बिजोङाव फरायनायनि खाबुखौ होनो थांदों। देग्लायनिफ्राय मोनगोन बर' बिजों माने दानस्लायनायाबो अलरेडि जोङो आर्ट्सनि माबाखौ जों होनाय जाबाय। सरकारनो होआखै होसिगोन आरो जोङो बे साननैसोनि गेजेरावनो होगोन अलरेडि जालांबाय। नाथाय गोजौ थाखोआव फरायनानै माने दंफाङा फिथाइ थायगोन। नाथाय गुदियाव जेब्लानाखि बिनि रोदाखौ दाननो हागोन बे दंफाङा माबोरै थागोन। माने जोंनि रावाबो थानाय नङा माने जोंनि हारियाबो थानाय नङा। जानाखि जोंनि खुंथायनि मोनसे खाबु दङ बे खुंथायनि माबायाबो जेरै BTCनि माबा दङ बे BTCनि माबायाबो बा BTAD बा BTR बे BTRआबो निस्सय इयुनाव लागै लासै बेखौ माने मा साग्लोबजुनानै माने बेखौ ख्रेबनो नाख्रेबजुनानै बुथारनायनि मोनसे बे सोलो होननानै जोङो सानदों। बेखायनो जों जेब्ला बेखौ गनाया आरो जा बिजाब रानदों बे बिजाबफोरखौ माने थाबैनो जों खावलायदों गासैबो जिल्ला माने गौथुमखौ जोंनि फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ जों खावलायदों आरो बे खावलायनाय लेखायैनो जोंनि गरेस्वरावबो बेखौ जोङो दाखालि जोङो लोगो थांखि लानायनि अखानायैनिफ्रायनो जोङो बे बिजाबखौ राननायखौ बन्द' खालामनांगोन होननानै माने माबानाय जादों। आरो लोगोसे जि माने रानदोंब्लाबो बेयाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय जानाखि इंराजि 6 थाखोनि साइन्स आरो मेथ्स सानखान्थि आरो बिगियान बे आयदा मोननैखौ कमप्लिटलि बन्द' खालामनांगोन होननानै जोङो खावलायदों आरो बेखौ सरकारनो हरफिननांगौ होननानै जोङो माबादों। आरो बे लेखायैनो दिनै गुबुन जिल्लायावबो खालामदों। जोंनि माने तामुलपुर जिल्ला
बर' थुनलाइ आफादाबो बेखौ अलरेडि माने सावरायनानै बेखौ जनायना जादों सरकारखौ गरेस्वर ब्लक दोङो दा बेयावबो जोङो बिअ सारखौ अलरेडि रायलायना बिथाङा आर'जलाइ होनाय जादों आरो आर'जलाइनि लोगोसेनो जोङो कन्टेक्टबो खालामदों बिथाङा अबसे ट्रेनिङाव दं दिनैबो सफायाखै जोङो दिनै सफायनायबा आरोबाव गुवारै रायलायनानै जोङो माबानो नंदोंमोन थेवबो बिथाङा बेखौ दोनथ'नायनि बाथ्राखौ जोंनो खोथा होदों आरो बेखायनो जों सानदों जों जिखि जाया मानो जिहेतु जों जोबोर खस्थ' जोबोर माने जोंनि माने बर' हारिया गावनि रावखौ फोथांनो थाखाय जिउ गारदों गोबोर माने सोरबा माने माने खहा जादों बेबायदि जोबोर खस्थ'नि जोबोर सोमावसारनायनि गेजेरजोंसो जोबोर जांख्रिथायनि गेजेरजोंसो जोंनि बर' रावखौ दिनै फोथांना लाखिनो हादों बे समावनो आरो बर' रावखौ बुथारनायनि जानाखि सरकारनि सोलो बे सोलोखौ जों जेब्लाबो मानिनो हाया आरो बेखौनो जों थांखि लादों आरो नांगौ जायोब्ला जोङो सोमावसारगोन नैबे मोनसे सोमावसारनाय नङा जोङो रायजोफोरखौ एसे मिथिहोनायनिसो मोनसे स्टेप आरो बिनिफ्राय नांगौ जायोब्ला जोङो जिल्ला पर्यायाव गामि गामि जोङो रायजो राजाफोरखौबो मिथिहोगोन मानो थाखाय जोङो बिजाबखौ बन्द' खालामदों बिनिफ्राय जे जोंनि गथ'फ्रा जे बुजि मोननाय नङा माने जेरैबायदि माने जों इंराजियाव जुदि फरायनांगौब्ला जाय माने फाथौ दाउआ मात्र न'खरनि मानसिया जिबायदि सोलोङो बे सोलोंनायखिनिल'सो रोंगो बे माने जि बुंदों बेनिफ्राय आरो बे बिजिरनो हाला जोंनाथ' गियानसो नांगौ जों गावनि बिमानि रावजों जों गियानखौ जों लानो हायो गोरलैयै लानो हायो बुजिनो हायो हमदांनो हायो उन्दै गथ'फोरा बेफोर माबाखौ उनाव इंराजि माबाखौ सोलोंलांनो हागोन दिनै बुंनो सानदों सरकारा जोंनि माबायाव जे माने इंराजि मिडियाम फरायबासो माने डाक्टार इन्जिनियार जानो हायो होननानै बुंनाय बे बाथ्राखौ जोङो थोंजोङैनो खन्दन खालामगोन मानो आरो खन्दनबो खालामदो दासिमबो बर' बिजोंजोंनो फरायनानै इउनिभारसिटिनि लेक्सार जादों जाय जोंनि भारतनिनो मुंदांखा माने भुम फरायसालि बे भुम फरायसालियाव बर' बिजोंजोंनो फरायनानै डक्टर निरुला माने रामसियारि बिथाङा JNU जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटिनि सासे माने प्रफेसार जानो हादों बिगियानगिरि जानो हादों बेबायदि मानो हाया जानो दिनै गोबां माने डाक्टार इन्जिनियार अखारै माने प्रफेसार जाबाय गतिके बिथांमोना बुंनाय बाथ्राखौ जों जेब्लाबो जों गनायनो हाया गावनि बिमानि रावजोंसो गियानखौ लानो हायो सोलोंथाइगिरिमोनाबो बुंदों बिगियानगिरिमोनाबो बुंदों बिमानि रावजोंसो गियानखौ बांसिन लानो हायो होननानै बेखायनो जों जेब्लाबो गनायनो हाया जे जिनोखि आसाम सरकारा जों नुनो मोनदों मात्र आसामावल'सो तामिलनाडुआवबो माने दिनै तामिलाव माने फरायनायनि खाबुआ दं आरो मायबाबा मोनसे जिल्ला माने माबा रायजोआव माबादों बेखौ उनाव दबथायफिनदों आरो जोंनिबो दैदेनगिरि साफा सानैनो बुंदों जे नांगौ जायोबा जोङो बोसोरनैनि उनाव माबानो जोंनि गथ'फोरखौ जों मानो बोसोरनै माने फासयनो होनो जों जेब्लाबो जोङो बोसोरनै नङा बोसोरसेबो जों माने गथ'फोरखौ जोङो खहा जानो होनो हाया बेखायनो जों जागायनाय दिनै जिनि सेसन बे सेसननिफ्रायनो जोंनि गथ'फोरा बर'आवनो माने बिगियानखौ मोननांगौ बर'आवनो माने अंकनि माने बिजाबखौ मोननांगौ आरो बे मोननायनि गेजेरजों जोंनि माने सोलोंसाफोरा गियानखौ मोननायनि माबाखौ मोननांगौ फराखौ मोननांगौ बेखौनो जोंनि माने बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै जोङो बेखौ होबथानायनि माबाखौ थांखिखौ लादों आरो बे लेखायैनो जोङो नैयावहाय फैनाय जादों